जोङो तामुलपुर बाकी हिसाबै जोङो मैयानि जि बाजेट आसाम सरकारनिफ्राय मैया जि बाजेट दाखिल खालामनाय जादों बेवहाय जोंनि तामुलपुरखौ जिल्ला घोषणा खालामदों आरो लोगोसेनो बेहाय मेडिकेल कलेज गायसननाय जागोन होनना बुंदों थाबैनो आरो पाग्लादियायाव जि गोलाव समनि जे जोंनि अभाबमोन जे माने दालां बे दालांखौबो फोसावनाय जादों गतिके जोङो जोंनि फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नेउग बायदेवखौ जोंनि तामुलपुर बाकिनिफ्राय जोङो तामुलपुर रायजो राजानि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर बावदों बिथाङा बेफोरबायदि पदक्षेप लानायनि थाखाय आरो लोगोसेयावनो जों साबायखर बावनो सानदों जे जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि जि गोख्रों दैदेननाय बिथांनि खामानि मावनाय लोगोसे बेनि थाखायनो दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जि माने बिथाङा जोंनो जेरैबायदि खोथा होदोंमोन थांनाय समाव बे खोथा मथे बिथाङा खामानिखौ मावफुंनानै होदों गतिके जोङो बेनि थाखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ रोजा रोजा साबायखर बावदों लोगोसेयावनो जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों बिथांमोननि नाजानायावनो बिथांमोननि गोख्रों दैदेननायावनो बिथांमोननि खोथा होनाय बायदि खामानि मावफुंनायनि थाखायनो दिनै तामुलपुरा जिल्ला हिसाबै घोषणा जाबाय आरो लोगोसेनो बेवहाय जि मेडिकेल कलेजनि बाथ्रामोन बिटिआरनि जि सुक्ति मथे जेरैबायदि मेडिकेल कलेज जानो गोनांमोन लोगोसेयावनो पाग्लादिया बायदियाव जि दालां जानो गोनांमोन दा बेफोरखौ जोङो दिनै मोनफुंनो हादों गतिके आसा फारिदों आरो लोगोसे जों खावलायदों तामुलपुर बाकिनि जानानै जाहाथे बे बाजेटआव फोसावनाय जिल्ला फोसावनाय मेडिकेल कलेज जानाय दालां जानो गोनां बेखौ जाहाथे जोबोद खम समनि गेजेराव थाबैनो मावफुंनो हायो बेनि थाखाय जों बिथांमोननिसिम जों खावलायनाय जादों दिनै आङो आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आंनि तामुलपुरबासि हिसाबै आं बिथांखौ धन्यबाद जासिहरबाय बिथाङा जेरैबायदि जोंनो बाथ्रा होदोंमोन जे तामुलपुरा खोब खम समनि गेजेरावनो गंसे जिल्ला जानो थांगासिनो दङ थिग बेबायदियैनो मैया जिथु बाजेट बे बाजेटआव बिथाङा तामुलपुर जिल्ला हिसाबै बिथाङा हमनाय जाबाय जों बिथांखौ धन्यबाद जासिबाय आरो जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो थिग बेबायदिनो जोंनो बुंदोंमोन जे तामुलपुरा खोब खम समनि गेजेरावनो गंसे जिल्ला जागोन बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा होदोंमोन बेखौ मोनफा मोनफायै मावफुंलांनायाव जों बिथांमोनखौ दिनै धन्यबाद होनांगोन आरो आं आसा फारियो जे जोंनि जिथु तामुलपुरखौ जेरैबायदि बाजेटआव हमबाय फैबाय थानाय समाव जोंनि तामुलपुरा जाहाथे आसामनि गेजेराव मोनसे मुंदांखा मोनसे माने आकर्षणीय जाहाथे मोनसे जिल्ला जायो आं बेखौ जाफुंगोन होननानै आसा फारिबाय फोरमायनाया माबायदि गिबियावनो आङो मैयानि जि बाजेट बै बाजेटआवहाय तामुलपुर साब डिभिजना दिनै जिल्ला महरै दाफुंजानो थांगासिनो दङ दा बेवहाय आङो साबायखर बावगोन आसामनि मानगोनां CM बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसेयावनो आसामनिनो बित्त मन्त्रि मानगोनां अजन्ता नेउग बायद' बिथांमोननिसिम जोबोर साबायखर बावदों बेजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिमबो आङो बे समाव तामुलपुर ओनसोलनि सासे सुबुं हिसाबै रोजा रोजा साबायखरखौ बावदों आसा खालामदों तामुलपुरनि जि गोदानै दाफुंजानाय जि जिल्ला बै जिल्लाया तामुलपुर ओनसोलनि रायजो राजानि गोबां समनिफ्रायनो बेखौ मोनसे मिजिं थिनानै दङमोन आरो दिनै बियो तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोर गोजोनग्लायनाय मोनसे मेसेज बा मोनसे बियो थासारि दिनै लाबोदों दा बेनिखायनो आङो सानो तामुलपुर ओनसोला बै जिल्लानि मोनफ्रोमबो गामि ओनसोल गोलैनाय जायगाफोरा थारैनो मोनसे जौगानाय लाबोगोन बेराफारसेथिं बेजों लोगोसेनो तामुलपुर ओनसोलाव आरोबाव मोनसे मैयानि जि बाजेट बे बाजेटआवहाय मेडिकेल कलेज लोगोसेयावनो तामुलपुर ओनसोलनिनो मोनसे गोबां समनिफ्रायनो मोनसे जेंनामोन पाग्लादिया दैमायावहाय मोनसे दालांनि जि समस्या दंमोन बै समस्याबो दिनै सुफुंजानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जोबोर तामुलपुर ओनसोलनि जानानै जोबोर गोजोननाय आरो बिथांमोनखौ जोङो साबायखरखौ बावदों बेराफारसेथिं बेखौबो नायनांगोन थांनाय 2020 मायथाइनि जे 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड माने आसाम सरकार भारत सरकार आरो बर' माहारिनिनो सोमावसारग्रा आफाद फारियै एबसु लोगोसेयावनो NDP
बिथांमोनजों जि मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन बै गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरा दिनै बिनि जिखिनि क्लजफोरखौ मावफुंनायाव दिनै खोब माने स्ल' जानायखौ नुबोगासिनो दङ दा बेनिखायनो बिथांमोनखौ आङो खावलायदों सरकारनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों दा बै एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे थाब थाबैनो मावफुंजायो दा बेखौनो मिजिंथिदों तामुलपुर ओनसोलनि सासे सुबुं हिसाबै बेराफारसेथिं तामुलपुर ओनसोलावहाय बै एकर्डजों सोमोन्दो थानाय माखासे अनुस्थानफोर दङमोन दा बै अनुस्थानफोराबो हयथ' दिनै एसे स्ल' जालांगासिनो दङ दा बेनिखायनो बै अनुस्थानफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुङो बेखौनो आसाम सरकारनि जि सरकार बै सरकारखौ खावलायनाय थाहैबाय আমাৰ তামোলপুৰক চলিত যি বিধানসভা হৈ গ'ল এই সভাত অসম চৰকাৰে তামোলপুৰক জিলা হিচাপে ঘোষণা কৰিলে আৰু এই জিলাটো আমাৰ তামোলপুৰক জিলা কৰিব লাগে বুলি আমি ৰাইজে দীৰ্ঘদিনীয়া এটা আশা আছিল আমাৰ ৰাইজৰ তো এইবাৰ আমাৰ অসমৰ ৰাইজৰ এই আশাটো পূৰ্ণ হ'ল তো আমি জিলা পৰ্যায়ৰ বিভিন্ন কাম কৰিবলৈ যাব লগা হ'লে মুছলপুৰলৈকে বিভিন্ন অসুবিধা হৈছিল তো ৰাইজে বহুত আহুকালৰ সৃষ্টি পাইছিল ৰাস্তা ঘাট বেয়া গাড়ী মটৰৰ অসুবিধা তো তাৰ বাবে জিলা পৰ্যায়ৰ বহু কাম আমাৰ ৰাইজে কৰিব পৰা নাছিল তো এতিয়া তামোলপুৰতে যিহেতুকে আমাৰ জিলাখন হৈ গ'ল তামোলপুৰ জিলা হ'ল ইয়াতে অফিচ কাছাৰীবিলাক হ'ব তো তামোলপুৰ ৰাইজে আমি অত্যন্ত সুখী আৰু এই চেগতে আমি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী সন্মানীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু আমাৰ BTRৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতসকলে নিজৰ কথামতে কাম কৰি আমাৰ তামোলপুৰ ৰাইজৰ বহুদিনীয়া আশা এটি পূৰণ কৰিলে এই চেগতে আমি তেখেতসকলক তামোলপুৰীয়া ৰাইজৰ হৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আমি আচলতে নথৈ আনন্দিত আমাৰ ঐতিহাসিক খন বুলি ক'ব লাগিব আমাৰ বহুত পুৰণি দাবী আছিলে এইটো আমাৰ BTC প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এইটো আমাৰ ফুলফিল কৰিলে গতিকে তেখেতলৈ আমি অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমাৰ অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ গতিকে আজি আমাৰ দিনটো এটা ঐতিহাসিক দিন বুলি মই বিবেচিত কৰিছোঁ